खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो जिहेतु जयपुरावहाय दङ मोनसे मोननै जायगायावहाय ओरैनो हाबलांनानै बेरायनांसिगोन आरोना माने पुरा अखा हादों नै दासो एसे खमायबोबाय दै जालायलायदों आरोना आंलाय सानदोंमोन गुवाहाटियावल'सो दै जायो खोमा खिन्थु बेयावबो जादों आरोना ओमफ्राय जा हायो आं दिन्थिनोसै नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओरैबायदि अखा हादों नालाय अखा हानायनि थाखायनो थांनो हागोन ना हाला दा जोङो ब्रेकफास्ट खालामनोसै কি আছে গলা बेयावहा मैथ्रु दङ ओमफ्राय बेयावहाय पहा जानोसै जों दा जिन्जार अखा दासो एसे हागानायखाय जोङो दायो मोनसे मार्केटाव थांनो फैदों र' बैयाव नै जाबो नै माबोरै फैसा बिदों नुदोंना কেনেকে সেইকাৰণে মই ভিডিঅ' লৈ দিছোঁ ৰ নাযায় যাব ইয়াতে ভাল লাগিছে ভিডিঅ' শ্বুটিংবিলাক ইয়াতে কৰে नै बैयावहाय थांगोन जों दायो फट' उथिनो माबोरैबा जायगाया नै गेटआ मानसिफोर जा फट' थिखांनो बियो मार मानसिफ्रा DSLR आव फट' लानो बुङो आरो फट' लानो थाखाय बुङो लानो गोसो गैथारा मा बुस्थु इयो आं सानदोंमोन जे केमेराजोंहाय फट' भिडिअ लाजाया होननानै गावनि फनजोंनो लागोन होननानै खिन्थु सोरबा जुदि आंखौ मोजाङै रिक्वेस्ट खालामबाय थायोना आं बेखौ माने ना बुंनो हाया आं बेबायदि टाइपनि मानसि आरोना ओमफ्रायहाय दे खालामनोसै दे होननानै नै खालामगासिनो आरोना दायो आं दहाय सानदोंमोन कि आं खालामा होननानै ओमफ्राय जेब्लानाखि बिसोर फैनानै बुंबाय थायोना होमबानो आंनिया गोसोआनो सोलायो
है तू है तू तुम्हें मिलवा मगो ऐसो मैम थोड़ा सा गैप कम कीजिए क्लोज आइए यस लुक एट ईच अदर ये अंदर फेस पोस्चर आपका फेस पोस्चर गिवन अंदर गैप राजा महाराजा Patrika Gate नहीं जयपुरावहाय only one day नि थाखाय माने one day माने मोनैनियावनो जोङो सानसे लाखाबाय ओमफ्राय next day अखाबो हाबायना ओमफ्राय बिदिनो सानसेल'सो जों बेरायनो मोनबाय बै सानखालिनो जोङो आरो रिटार्न जाफिनगोन आरोना ओमफ्राय आङो बे ड्रेसखौ गाननानै एकदम गावखौनो मोजां मोनाखै बेनि थाखायनो आङो चेन्ज खालामनानै लानोसै आरोना जोङो बेग सेग ट्रलिफोरखौ लाबोखादोंना डाइरेक्ट जोङो बेरायखालांनानै एयारपर्टआवहाय थांगोन आरोना मुम्बाइसिम ओमफ्राय दायो नै आं ड्रेसखौ चेन्ज खालामनानै लाबाय बेयावहाय चेन्जिं रुमावहाय ओमफ्राय चेन्ज खालामनानैहाय नेक्स्ट लकेसनावहाय थांगासिनो बेबो मा गेटमोनथाय बावलायलांबाय आं नामखौ दायो जोङो बेलेग मोनसे जायगायाव फैलायबाय नोंथांमोननो नैबेजोंहाय भिउखौ दिन्थिगोन आङो दायो माबोरैहाय जायगाया जा मोजांखाने दायो थांनोसै नै दायो जेबो जायाखैमोन नालाय बेनि थाखायनो माबा मोनसे जानानै लाबाय ओमफ्राय दायो आङो माने एसे जाबानो एज इउजुवेल जेरैबायदि मानसिफ्रा जायो बेबायदिखौ जाबानो आं लोदादा जायो खिन्थु जाय आंजों जाफायो बे जाबावासो आरोना आंना मेटाबलिजमा बिराद स्ल' खोमा बेनि थाखायनो नै सोरबा फैनो नागिरदों आरोना नेबाय थानो रेड कार्पेट होलायलायदों नै खोनाहैबावबा
उनाव सोंनायाव मिथिबाय जोङो इण्डियान क्रिकेट टीमा फैगासिनो आरोना बेनि थाखायनो ओमफ्राय नै दायो जोङो जिहेतु मुम्बाइ एयारपर्टआवहाय मोनफैबाय बिराद मेंबाय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन